baksa chini ti prasa bision majority khaiwe wansok maya khorong khene tini hai thansa ngai tongani jorao phansi bakhibo divide ngai baka thansa tongya ngai no tuyoine kok bang laiwi controversy khaile comment ro khailewi tongmani sung nugoi tongo ngene sung history no nai kengene sung no India was sung no khata mahmale age unity kire India ni borok rok usuzat nisuzat brahmon khotio boisho shudro rok hunoine podre por khaiwi no usuzat nisuzat hene ni unity kire khaiwi chung nugo o unity kire ni bangene sung tma nugoi phaikamala mughal শাসন খাই থাংলা হা ইংরেজ ফাই শাসন খাইফাই ফিলা হা অমাহাই খেনে শাসন খাইबै অর জাগাওनो जों खाइबै थांमोने जों नुला हा गने जेफ्र नेजाजिनि थ्रु खेने इंडियन ब्रिटिश आर्मी ते नेताजिनि आर्मी ते अर जागा इंडियानि पब्लिक रक जेफ्रनो थानसा ओङै हिंदू मुस्लिम हुन्यावै ओसुजात निसुजात ब्राह्मण खति बैसो सुद्र हुन्यावै जेफ्र थानसा खाइबै चबा खाइनि जेयो o soba khaifrom khene जों नुखा इंग्रेज सं याकावै नो इंडिया नि याकावै थाङै मापाय माने जों नुखा फियाबा अर जागाव हिंदू मुस्लिम माने सेरे सानि बाङैसि इंलाइसिबो ओंखा मात्र न जों पाकिस्तान इंडिया कागलाय पाय माने जों नुगुय फायबो गोसों अर जागाव तमा जों सोरमों नुखा माले आगेव यूनिटी करे हानि बांनो बै बाय रुल्स खाजागै दङ निजिने हावो न जेफ्रनो जत्तनो अमा हिंदू मुस्लिम हुइया उसुजात निसुजात हुइया खाइवैनो जत्तनो मिलेवै जेफ्र सबा खाइवै आफ्रंखनो केबो पाइलिया ओंखावै खारै थाङै मा पाइला हा जेबोत्रनो नायवै जों सोरङै दिने हायो बहायनो हाय जों बहायनो दिने हायो जत्तनो थानसा खाइवै अर जागा कावरो तयावै अमा हाय जंदे देरमारि आंकलय रहि अमा हाय मलसो काइपां रं हलायावै जत्तनो साखसक्ति प्रासा हनैसि जों थानसा खाइवै जों सबा खाइनि नाङै दं हा नाङै दं माने पलिटिकली इशु तै बा नन पलिटिकली इशु तै के पलिटिकली नन पलिटिकली खाइवै जों सबा खाइनि नाङै दं हा फियाबा दिने हायो जों नुगै दङो अमा हाय चिकन जोंनो डिवाइड खाइनाय जाननो तैवैसि अनमेच्योरिटी में मेच्योरिटी सिंयाखौ सिनो वान समं हिबा अर जागाव हाय कक कक बरक कक बास पाइ हम लेग अर जागाव तमा कक फोरहि सालाय कक बांलायबै अर तंमा कक बरक कक दङ हालाम कक दङ अर जागाव माके साखमा कक दङ मिजु कक दङ साइथांखन ओंखाबले अर जागाव तमा न तैवैलासो कक बा बांला आसु वान समंबा सिकनला आसु बा फ्रसंबा मेच्योरिटी नाय तिनी हाइवो जों नाङै दंमोने सिनि एडिसी एरिया वो बाखे बस इनकम सोर्स तेसा बार लाइमाना सिनि एडिसी एरिया नो बाखे बस तेसा कंट्रोल खाइ दंमोने तेसा अन बाउंडारी वो बाखे न जों कंट्रोल खाइमाना बाखे बाउंडारी रक सनालाय बाखे स्ट्रंग खाइवै जों कासुनलाइमाना बाखे अर जागनि इकोनॉमी तेसा बुस खाइमाना अर जागनि जे रिसोर्स दंमोने अर जागनि जे इनकम सोर्स दंमोने बाखे बस तेसा प्रॉफिट नावै मानना बाहेरनो तैसे जों तिने हाइवो माय कमेन्ट दबो कक सालायबै सतंलायबो आइडिया शेयार खाइलायनि नांमनिसि तिने हाइवो नांखा डिवाइड खाइनाय जा सामं नांया न तैबैसि जमाते दर मरि आं कलय मल सकाय पेन हिस कक बांलाय सिनायफो माय निनि क आनि क हाय शक रहिसि सालाय सिनायफो आसुक बसि कोन ओंला बो फ्रबा ताल सकना उ गेम रकबा बेलायनो वान सनायके खमि हिङै फाइबो तमानो टपिक रइ कक साने नाङै दं बाका नन पलिटिकली जों डिमान्ड खेलेमफि मानाय पलिटिकली डिमान्ड खाइदोंमोन जागाव बाखे बस जोंनि जागानो तेसा डेभलप खाइलेमानाय बाखे बस जोंनि अर जागा एरिसी एरिया बिसिङाव एटलिस्ट 27000 करोड़ आस्ते 9000 करोड़ जोंनि 31 पपुलेशन ओंखायनो 27000 करोड़ आस्ते 1000 प्लस जोंनि अर जागाव रां फाइबानि नांमोन बत्र बाखिनो आस्ते 9000 करोड़ जोंनि एरिसी एरियाव इनभेस्ट खाइजोंनाय जोंनि थानायाव रां खरस खाइजोंनाय बाहेरावनो तैबैसि जों वान सकलायबो कन्ट्रोभार्सि चललायनि नांमनिसि बे सामों नांगिया फालतु जागारावसो ओंलायबै दंसिबो आसु जों वान सकनि रिंया तमानो लेखा परे खबा तमानो आसु सोरों खबा आसु सागजानो सिजाखि वान सकै दङ दानो सिखाबा लाइन खरमि सो अमनो नगै सयसिं मालिया आंहा हानि बांसे भिडिअ मा खाइबो सो अमा हाइकि तिनिबो गोबां मासिनि तिपरा सांगै दङ जत्तनो एवार्ड खेलेनि बां जत्तनो निजिन काइसे काइसे गालति तमा खाइना तै वान सगरनि बाङै
video जों share खायो जतनो जों share लायबायना so हामबाय love you